खुलुमबाय बडोलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं सोमखोर सिला बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। आसाम बाजेटआव सोरखारि बिथांखिफोरनि थाखाय 6,000 कौटि रां फोसावदों। दानिफ्राय बिमाबादि बिफायाबो गथ' जोनोम जाखांनायनि उनाव सुटि मोनगोन। फरायसाफोरा फैगौ बोसोरनिफ्राय मोननाय नंला स्कुटि। गोदान मासि सोरजिनानैब्लाबो 2 लाख थिसनथाइनि थांखिसिम सौहैगोन बुंदों हिमन्त बिश्व शर्मा। दानिया फैदो आबुं रादाबाव। राङारि मन्त्री जयन्त मल्ल बरुवाया दिनै आसाम विधान सभानि सदनाव 2026-27 रांखान्थि बोसोरनि थाखाय रांबावजा एबा बाजेट थिसनदों। जयन्त मल्ल बरुवानि बाजेटआ गुबुन गुबुन सोरखारि बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय गाहाम खौरां होदों। राङारि मन्थ्रिया बाजेट फरायथिनाय बायदियै आसाम सोरखारा सिगाङाव लाबोनाय बिथांखिफोरा सोलिबाय थागोन आरो मुलाम्फागिरिफोरा सिगांनि बादिनो मुलाम्फा मोनबाय थागोन। गासैबो बिथांखिफोरा आगस्त आरो सेप्तेम्बर दाननिफ्राय बाहायजाफिनसिगोन होननानैबो राङारि मन्थ्रिया फोसावदों। राङारि मन्थ्रिया दिनैनि बाजेटआव सोरखारनि गुबुन गुबुन बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय 6,000 कौटिनिबो बांसिन रां गनायथिनि थांखि लादों। मख'नो गोनांदि अरुणोदय, निजुत मयना आसनि, बाबु आसनि, साहा बागानिया गोर्बोआव गोनां आइजोनिफ्राय लानानै सत्र बिबानगिरिफोर, नामघरिया गासैनिसिमबो बिथांखिफोरखौ बहाल लाखिगोन। गिबि मन्थ्रिनि आबाद आगजु बिथांखिया फिसा आरो गोग्लैसोनानै थानाय आबादारिफोरनो हेफाजाब होबाय थागोन। बे बिथांखिनि सिङाव पीएम किसान स्किम बादियै साफ्रोमबो मोनथावना फिसा आरो सिमागोनां आबादारिफोरनो बोसोराव 80,000 रांनि राङारि अनसुंथाइ होनाय जागोन। आसाम विधान सभानि बाजेट जथुमाव दिनै राङारि मन्त्री जयन्त मल्ल बरुवाया दैखांनाय बाजेटआव गुबुन गुबुन जौगाथायारि बिथांखि, हाबाफारि आरो फोसावथायफोरनि गेजेराव मोनसे जर'खा फोसावथाया नोजोराव गोग्लैदों। जयन्त मल्ल बरुवानि बे जर'खा फोसावथाया जादों दानिफ्राय आइजोफोराल' सुटि मोननाय नङा, हौवाफोराबो जर'खा सुटि मोननो हागोन। गथ' जोनोम जानायनि उनाव आइजोफोरजों लोगोसे हौवाफोराबो जर'खा सुटिखौ मोननो हागोन। रायजो सोरखारनि सिङाव थानाय गासैबो हौवा साख्रिआवलाफोरा गावनि जोनोम जागोदान खुदियाखौ जोथोन लानो थाखाय 14 साननि पितृत्व सुटि एबा पेटार्निटि लिभ मोनगोन। मख'नो गोनांदि बे गोदान आयेना थाबैनो आसामाव बाहायजागोन। बबेखानि गथ' जोनोम जाहोनायखौ थुलुंगा होनो थाखाय सोरखारा बे थांखिखौ लादों होननानै मन्त्री जयन्त मल्ल बरुवाया बुंदों। बे गोदान आयेना सोलिफु बोसोरनि सेप्तेम्बर दाननिफ्राय बाहायजानो हागौ। गुबुन फारसेथिं सोरखारि साख्रिआवलाफोरजों लोगोसे पाब्लिक सेक्टरनि फसंथानफोरनि मावफारियाफोरनि थाखायबो पेटार्निटि लिभनि सुबिदाखौ होनायनि बाथ्राखौ फोसावदों राङारि मन्थ्रिया। गुनगोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गाज्रि खौरां, फैगौ बोसोरनिफ्राय मोननाय नंला सोरखारि स्कुटि। आसाम सोरखारा डक्टर बानिकान्त काकति मेरिटरियास बान्थानि गेजेरजों गुनगोनां फरायसाफोरनो स्कुटि होनाय बिथांखिखौ फैगौ बोसोरनिफ्राय बन्द खालामसिगोन। नाथाय देग्लाय 18,000 फरायसाफोरनो जोबथा खेबनि थाखाय होनाय जागोन स्कुटि। आसाम सोरखारनि राङारि मन्त्री जयन्त मल्ल बरुवाया दिनै आसाम विधान सभायाव थिसननाय 2026-27 मायथाइनि आबुं बाजेटआव रोखायै फोसावदों बे बाथ्राखौ। नाथाय फरायसाफोरनि थाखाय निजुत मयना आरो निजुत बाबु बायदि बिथांखिया सोलिबाय थागोन। स्कुटि होनो थाखाय दोननाय रांखौ निजुत मयना आरो निजुत बाबु बिथांखिखौ बांहोनाय आरो फेहेरनायाव बाहायनाय जागोन, जाहाथे बांसिन रोंगौथि गोनां फरायसाफोरा राङारि मदद मोननो हायो होननानै राङारि मन्थ्रिया बाजेटआव फोसावदों। राङारि मन्थ्रिया बेखौनो बुंदों दि दासिम गासै 5,44,479 फरायसुलिफोरा बे बिथांखिनिफ्राय मुलाम्फा मोनबाय, जेराव 374 कौटि रांनि राङारि अनसुंथाइ होनाय जाबाय। सोलिफु राङारि बोसोराव गासै 5,30,718 फरायसाफोरा बे बिथांखिनिफ्राय मुलाम्फा मोनगोन होनना मिजिंथिदों। राङारि मन्त्री जयन्त मल्ल बरुवाया दिनै आसाम बाजेट 2026-27 खौ विधान सभानि सदनाव दैखांनायनि उनाव गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेल खुङो। खौरांगिरि मेलाव गिबि मन्थ्रिया बुङो दि बाजेटआ जोंनि फोसावनाय बिलाइखौ दिन्थियो। जों लाइमोनफोरनि मिजिं आरो लुबैनायफोरखौ जाफुंहोनो थाखाय रायजोआव गोदान मासि सोरजिगोन। गोदान मासि सोरजिनानैब्लाबो 2 लाख थिसनथाइनि थांखिसिम सौहैगोन।
गिबि मन्थ्रिया बुंबावदों दि रायजोआव 2 लाख गोदान थिसनथाइ होनो थाखाय जों संकल्प पत्रआव लिरदोंमोन आरो दिनै गोदानै साख्रि थिसननायनि थाखाय बाजेटआव मख'दों। लांदां थानाय मासिफोरखौ सुफुंनायनि अनगायैबो लाइमोनफोरनि मिजिं आरो लुबैनायखौ जाफुंहोनो थाखाय गोदान मासिफोरखौ सोरजिगोन। बेनि थाखाय आसामनि चिफ सेक्रेटारिनि दैदेननायाव मोनसे टास्क फर्स दानाय जादों। दासिम जों 1,15,000 थिसननाय मोननो हाबाय। बेखौ जों 2 लाखसिम लांनो लुबैयो। दिनै बाजेटआव रोखायै मख'नाय जादों दि जों सावस्रि, सोलोंथाइ आरो खाजोना दिहुनग्रा बिफानफोराव मासि सोरजिनानैब्लाबो जों 2 लाख साख्रिनि थांखिसिम सौहैनो लुबैयो। आं फोथायो जों बे थांखिखौ मावफुंनो हागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया खौरांगिरि मेलाव बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।